रुको आयु नै टमेट'आ जोंना बैग्रिया मोनबाय हानसै दानियाबो बालथिं लानानै थांनांगोन ना फैखादोसो सोर सोर जायो फैखादोसो जोबजोबसिगोन दालाय मोनसेयावनो नै माबायदि थायो नुबाय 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 देखो र' आं बालथिं खानो मोनोलै आङो जानोबा बिफांनि हानि जाजा बेखौ जोङो गामिनि न'आव लांनो नागिरदों दा थांनो नागिरदों नालाय हाबायाव ओंखायनो लांफानोसै आयौ हनै पापाया माबा बेखौ बर'नि मा होनोमोनलाय बावलायलांबाय बाल बाथिखाया नामा मोखाङानो बर'खौमोन हाबा जाहैनांगौआ बैखौ मा होनोमोनलाय बैखौ आं ओरै फैदों एक्सप्लर खालामफैदो ओरै सिङाव आयौ जोंना गय बागाना र' लामा गैयालै नै गय बागाना जोंना बेखौ बैयाव नैबेखौ गयफोरखौ बागानाव गायहैनोसै नैबे मा बुस्थुब्रा मा बुस्थु बियो र' नै गथ'आ मा थाफानानै दं नालाय र' एकदम चुप आरो इधर देखो नै आयु डेन्जार नै बैग्रि बिफांनि गाहायाव फैबाय गाहायावसो मोजांथारलै माथो ओइ नै बिथिं बिराद दं आयदै सुवा हाबबाय नैबेयाव नावलाय बै मा द्राय बेलाय बे रानबाय गगा आइ गगा ओइ गगा मा जाखुमागासिनो बियो नै फिथाइया मोनबाय आरोना बिराद बुरजा मोनबाय ओमफ्राय जों बेखौनो खागासिनो दा गामिनि न'आव लांनो हनै सासेया हानगासिनो आयु बारजोंबो सिरिजोबबायलै आङो दा मबाइलखौ बिनानावनो होनोसै बै मोजांथार बैयो बेहा मा खालामदोंथाय नैबे गथ'आ बोरैबाथार आयौ माथो मोनाखैबा एराय गन दं माथो गनानै दंखायो माथो जोंहा दिनैसो न'आव फैदों नालाय जेबो मिथिया आयुहाय आंनाव एसेल' फोनां थारमाने एन्जरदां जिबौसो दं नामा बेयाव मा बे हाखराव थानानै ओरै आरे आइया नायलाय बेखौ नायलाय बनाव गाखोबावबाय गथ'आ बोरैबाथार सिरियानो ओहो बिदि खालामनाङा गाज्रि जागोन दोनदो आइया नोंहा मा जाखो बेयाव जासिगोन जाबाय बुरजा जाबायथ' बै बाहेरानिखौ नायनोसै बिथिंथ' मेरला दङ ओमफ्राय बिथिं खावफैयो मानसि
Này này hấp xin lỗi đi phải Mất vậy. video thằng video phải chứ vậy Rồi, cho mình vậy. À, rồi. Abi.